दिनै जों बहा थांनो ओंखारदो? जोङो सानैबो। नेपाल। नेपालाव थांगोन जों दिनै नेपाल। नोंथांमोना नायलांबाय थादों जों नेपालाव थांनायखौ। थौफादो बिदिब्ला लोगोफोर जों नेपालाव। नै लोगोफोर जों दा दंफैयो रङिया रेलवे स्टेसनाव। जों दा रङियानिफ्राय थांगोन NGP सिम। जोंना ट्रेन फैनो जासिगोन 5 मिनिटसो सम दंबावो। 5 मिनिटनि उनाव जोंना ट्रेना सफैसिगोन। जों ट्रेन सफैब्लानो थांनोसै NGP सिम। नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दा दङ रङिया रेलवे स्टेसनाव। बेनो जाहैबाय NGP रेलवे स्टेसन। जों दा सफैबाय NGP रेलवे स्टेसनाव। समा फुंनि 5 बाजिबाय। जों दा बाहेरायाव ओंखारनोसै। बाहेरायाव ओंखारनानै जों डाइरेक्ट नेपालाव थांनाय बास हमनोसै लोगोफोर नायलांबाय थादो। जों दा बाहेरायाव ओंखारबाय रेलवे स्टेसननिफ्राय। लोगोफोर नायलांबाय थादो। जों दा बेनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट नेपालाव थांनाय बासखौ हमनोसै। बासल' नङा माने गोबां गारिफोरा रेडि जाना थाखायो। जाय सिगांसिन थांगोन जों बेयावनो गाखोगोन नेबाय थाया। मानोना फुङावनो सहैब्लाथाय एसे मोजां जायो। बेनिखायनो जाय फार्स्टआव थांगोन गारिया बेयावनो जों गाखोनानै थांनोसै। लोगोफोर नायलांबाय थादो। थाबनो सहैयोब्ला एसे मोजां जायो। रुम सुम लानायनि बाथ्रा थायोना बेनिखायनो जों बेनिफ्राय थाबनो ओंखारलांनोसै। नै लोगोफोर स्टेसननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो नेपालाव थांनाय गारिफोरखौ मोनखायो बेयावनो मोनो। टेनसन गैया माने एकदम। जों बासजों थांसिगोन लोगोफोर। बासआ दसे समनि उनाव थांगोननो। जों बेनिखायनो बासाव जिरायबाय थास्लायस्लाय साहाखौनो लोंना लानोसै होननानै जों एसे साहा दखान नागिरबाय। फुंनि साहाखौ लोंग्रोना लानोसै बेनिफ्राय डाइरेक्ट थांखानोसै लोगोफोर। लोगोफोर जों दा सफैबाय नै नेपाल। जों हाबजेनबाय नेपाल मोनफैबाय होनना बुंनो हायो आरोना। बे जाहैबाय बर्डार इन्डिया आरो नेपालनि बर्डार। बेखिनि एरियाखौ पानि टेंकि एरिया होनना बुङो। जों दा इन्डियानि चेक पस्टखौ बारनानै फैबाय। जोङो ब्रिज गेजेर मोनफैबाय। जोबोद गोलाव ब्रिजआ। नोंथांमोना नायलांबाय थादो। जों ससे थांबावबा आरो नेपालनि चेक पस्ट मोनसिगोन। लोगोफोर ब्रिजआ जोबोर गोलाव नायदो। बेटारि गारिफोरा नेगासिनो एकदम। जों दा नै सफैबाय फैयै फैयै नेपालनि चेक पस्ट। जों बे चेक पस्टखौ बारनानै थांनोसै लोगोफोर। नैबे जाहैबाय नेपालनि बास। लोगोफोर जों दा हस्पिटालसिम थांनो थाखाय बास गाखोलायनोसै। नै बास स्टपआव फैबाय जोङो। बे बास स्टपआव माने एकदम गुवाहाटि डिब्रुगड़ जोङो शिबसागर बरपेटा थांनाय एभेलेबेल बास मोनो। टेनसन गैया आसामाव थांनो थाखाय। दैलिग थांलाय फैलाय खालामो। सोरबाफोर फैयोबाबो बासजोंबो फैनो हायो टेनसन गैया लोगोफोर। जों दा मोनसे हटेलाव हाबफैलायबाय। जों बायसान्स हर जायोब्ला थानांगौ जायोब्ला जों नैबे हटेलावनो थागोन। बारा गिदिर हटेल नङा बियो ओरैनो फिसा। जों बेयाव थागोन सानदों आरोना। जों दा हटेलाव ओरैनो नायफैबाय रुमखौ। बायसान्स हर जायोब्ला थानो गोनां जायोब्ला जों बे हटेलावनो थागोन आरो। रुम दङ गोबां रुम दङ सायावबो दंबावो। सायाव दङ। जों बेयाव थागोन सानदों आरो। नायनोसै माबायदि जायो जोंनि खामानिया। नोंथांमोनाबो मालाबा नेपालनि मेसि आइ हस्पिटालाव फैनानै फाहामथाय लानो सानदोंब्ला बे हटेलावनो थानानै आरामसे फाहामथाय लानो हागोन। खम बेसेनावनो जायो आरो। जोंनिया नै नोंथांखौनो लाबोदो। नै मेगनखौ नुदोंना? बेखायनो मेगनखौ जों बेखौ बे मेगन फिथाइखौ गोसोम खालामगोन आरोना। गुफुर जाजोबदों बेना। बे मेगन फिथाइखौ गोसोम खालामनो थाखाय जों बेयाव फैनाय जाबाय। नायलांबाय थादो नोंसोरबो। जोङो हामखांनायनि उनाव नोंथांमोना आरो खिथिफिनगोन जोंनो। हटेलाव ओंखाम जालायनोसै। ओंखाम जानो जिरायदों एबार ना? सर भात खामानि हटेलाव। कोन हटेल itu गुरु हटेल? ओंखाम जानोसै। नैबे रुमाव थादोंमोन दिनै हराव हरसे इयाव थाबाय। बे हटेलावनो थाबाय आरो जों दा। लोगोफोर फैयै फैयै जों दा मेसि हस्पिटाल सफैबाय। बे जाहैबाय मेसि आइ हस्पिटालनि मेन गेट। जों दा सिङाव हाबलांनोसै।
जोबोर साफा नुहुरदों हस्पिटालखौ। जों दा सिङाव लासैनो हाबलांनोसै लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना जों मा खोन्थिनो हायो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थानोसै। थ' बिदिब्ला लोगोफोर सिङाव थौफादो जोंदो जों खोन्थिलांनोसै नोंथांमोननो। मानसि जाहांबायानो एकदम मार भिर जाखायो फुङावनो फैना थाफैयाबाथाय लाइनखौनो मोना इयाव। जों दिनै बेसेबां फैदों 5:30 फैदों। दानो रेजिस्टार जाबायानो एडमिसन खालामबायानो फुंनिफ्रायनो। एडमिसनाबो बारा नङा 100 जायो एडमिसन फिसा मात्र 100ल'। जोंनि इण्डियान रुपिसबासो 100 दै। रेजिस्टार खालामनाय मार लाइन जाबाय। नायदो लोगोफोर फुङावनो बेसेबां मानसि भिर जाना दङ। जोंनाबो सासे दङ लाइनाव 3rd नाम्बाराव। जों फुङावनो फैनानै लाइनाव थाखादो बेनिखायसो मोन्दों 3rd नाम्बारखौ। नङाब्लाथ' गोबां मानसिनि उनाव थानांगौमोन। आरो सानसेयानो दंबावो दा सानसेयानो मानसि फैगोन। नोंथांमोना नायदो बोरै मानसि गासिबो आसामनिनो गोजा बुंजायो। नोंथांमोनाबो सोरबाफोर मेचि आइ हस्पिटालाव फैयोब्ला एसे एडभान्स फैबानो जाबाय मानोना गोबां मानसि जायो। जों सिङाव हाबफैबाय लोगोफोर दा फुङावनो गोबां मानसि। दा फुंनि 6ल'सो बाजिदो समा 6 बाजियावनो बेसेबां मानसि गासिबो आसामनिनो गोजा लोगोफोर जोंना बेयाव खामानिया जोबथ'बाय। जों दा बेनिफ्राय ओंखारलांनोसै। दा डक्टरा थिनदों जोंखौ ससमा लानो थाखाय। जोङो बेयाव ससमा नायनो होननानै मेडिकेलनि सिङावनो दंखायो ससमानि दखान दङ। बेयाव नों गोसो बायदि बासिना लानो हायो। जों दा बेयाव ससमा लानोसै लोगोफोर नायलांबाय थादो। नै नेपालनि सिख्लाफोर गोजा एकदम ससमा फानग्राफोरा नेपालि सिख्लाफोर गोजा। गासैबो ससमा दखानावनो नेपालि सिख्लाफोर गोजा नुगोन आरो। जों ससमाखौ लाबाय बिथाङा बिल खालामगासिनो। नेपालनि मानियाव बेसे जागोन 900 ना मा जादों। जों 900नि ससमा लाबाय आरो मोनसे। जों दा ससमाखौ लानानै बेनिफ्राय ओंखारलांनोसै लोगोफोर। जोंनि खामानिया बेयाव साक्सेस जायासै माने जों आरो ट्राइ खालामफिनगोन लोगोफोर बेनिफ्राय ओंखारलांनोसै। जों दा बे मेडिकेलनिफ्राय ओंखारथ'नाय जाबाय। जोंना खामानिया साक्सेस जायासै। डक्टरा बुंदोंमोन मेगन फिथाइखौनो बख'नानै पाथरनि मेगन फिथाइ सोनानै होनोसै होनना बुंदोंमोन। नाथाय जों एसेबां गिदिर रिस्कखौ लाथ' होननानै ओंखारबाय। जों फिन खेबसे गुबुन मेडिकेलाव थांनानै नायनोसै माबायदि जायो। थ' बिदिब्ला लोगोफोर। ट्रिस्टिया प्राइभेट आरोना प्राइभेट मेडिकेल इयाव खोमाबो साफा खालामनो हायो। बेनिफ्राय खोमा खोनायफोर बानायो। बेनिफ्राय मेगननिबो मोननै बानायखायो इयाव। प्राइभेटनि फैसाया एसे बुरजा लायो आरो। बेयाव बिराद मोजां ट्रिटमेन्ट खालामो एकदम। नायबानो जाबाय। इण्डियान फैसायाबो सोलियो नेपालिबाबो जायो इण्डियानबाबो जायो एख' टेनसन गैया। एसे खमावनो जायो। एडमिसना खिन्थु इयाव एसे बारा। मेचिनिख्रुइ इयाव एसे बारा जायो एडमिसना। जोङो दृष्टि हस्पिटालाव जों दा सिङाव हाबफैबाय लोगोफोर। बेयावबो फुङावनो गोबां मानसि जाहांबायानो नै एडमिसन स्टार्ट जाबायानो बेयावबो। नायदो लोगोफोर बेसेबां मानसि दानो आरो दंबावोसो सानसेया फैनो गोनां। नै जोंबो बेयाव रेजिस्टार खालामफैलायबाय एडमिसन खालामबाय जोंबो। जों दा पेमेन्ट होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो। जों बेयावबो फैनानै पेमेन्ट खालामफैलायबाय। गोबां मानसिफोर दङ लोगोफोर नेना जोंना दा हर जालांसिगोन बायदि मोनदों आङो। गोबाव नेनांसिगोन।
जोंना लेट जाबोबायना बेयाव फैनाया जों फुङावनो जुदि बेयाव फैखानाय मोनबा जोबोद मोजां जागौमोन नाथाय जों आरो बै मोनसे मेडिकेलाव हाबहैबायना बेनिखायनो जोंना टाइमा वेस्ट जाबाय जों बेयावनो फैखानांगौमोन साबसिन जागौमोन थेवबो जेबो नंला लोगोफोर ट्राइ खालामबाय जोङो मोननै मेडिकेलावबो जों दा बेयावबो नायनोसै माबायदि जायो जों दा सिङाव हाबलांबावनोसै लोगोफोर चलो बिदिब्ला जोंदो बेयावबो गासैबो आसामनिनो गोजा बै बर' हिन्जावफोरबो दङ बरपेटा साइडनि बे जिरायनाय बर' हिन्जावफोरा बरपेटा साइडनि गासैबो आसामनिनो गोजा बेयावबो आं सोंदोंमोन गासैबो आसामनिनो बेयाव सिकिउरिटिफोरा बिराद गाइड खालामो सिकिउरिटिफोरा बिराद मोजां जोथोन लायो बेयाव गासैखौबो सिरियाल फज'जोबनानै साफा साफा लेंहरो आरो सिरियाल मथे जोबोद मोजां सिकिउरिटिफोरानो साफा साफा लिंनानै लानानै थाङो बिराद मोजां बेयाव नोंथांमोनाबो फैयोब्ला बेयावनो डाइरेक्ट हाबफैखा जोबोद मोजां जायो बेयाव लोगोफोर उसको जल रहा है बोला अभी तरह तरह डक्टरा दा फंबायखौ चेक खालामगासिनो मेगननि लेन्स लागायगासिनो माने नै सासेखौबो मेगननि पावारा बेसेबां खामानि होयो चेक खालामगासिनो बै जों कम्पिउटाराव नाम्बार ओंखारबाय थायो गिदिर फिसा बेखौ चेक खालामनो नुहुरना सिनाय हायो ना हाया चेक खालामबाय थायो लेन्सखौ सोलाय सोलाय दा बिदिनो चेकआप खालामो बिसोरो चेक खालामबाय थायो बिथांखौ चेक खालामगासिनो दा जोंनाबो फंबायनो लेन्स लागायगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो उपाय गैया लोगोफोर मेगनाथ' होनबाबो नुखाला नालाय एसे मोजां नुनो थाखाय जों मेगननि लेन्सखौनो लागायनानै लाना फैबाय बे मेगना गुफुर जाजोबदोंमोन एसे मोजां नुनो थाखाय जोङो लेन्सखौनो लागायनानै लाबाय मेगनाथ' होनबाबो थाइसेया नुखालानो मोजां नुनो थाखाय जोङो लेन्सखौनो लागायना लाबाय लोगोफोर बार न'आव थांनायनि फाला जाबाय न'आव थांसै बारो मालाबाबो सोरबाफोर फैनो गोसो जाबा फैनो हासिगोन आरो जों नेपालाव फैनानै मा लाखोनो गोसो मोनबाय जों एबार नायखौ हरबाय जोंनो लेन्स मेगननि लेन्स जों लेन्सखौ हरबाय जों लागायना नायनोसै माबायदि जायो लेन्सआ नेपालनि मेची आइ हस्पिटालाव फैनानै जों बेखौ लाबाय लेन्सखौ साफा खालामग्रा लेन्स साफा खालामग्रा मेगनाव लानाय लेन्सखौ मोनसेल' दङ नै जाबाय लेन्सखौ साफा खालामग्रा दै बेखौ मोनसे हरफादो जोंनो लोगोफोर जों दा थांफिननोसै जोंनि बड'लेण्डआव जोंनि खामानिया जोब्बाय जों दा थांनो ओंखारबाय माबायदि लामाजों थाबायदो जोङो माखौहाय जि गोथौ वाल गोजा जोंबो वाल आरो गोथौ लामाजों थाबायगासिनो चेक पस्ट मोनसिगोन एबार जोंनि इण्डियान बर्डार दैमा मोनद्रागोन वाला इमान गोजौ नुवाखै लामाया बेसे सिङाव डेन्जार लामाया नेपालनि चेक पस्टआव थांनायावल'सो चेक खालामनाय जायो थांनायावल' चेक खालामदों जोंखौ फैफिननायाव चेक खालामगासिनो आइडि चेक खालामा हाबलांनायावल'सो चेक खालामो फैफिननायाव जेबो नाया जोंनि इण्डियायाव चेक खालामगोन दा जों नेपालनिफ्राय ओंखारबाय नालाय नेपालनि चेक पस्टआव जोंखौ चेक खालामला आरो ओंखारलायसिगोन इण्डियायाव हाबहैफिनबा जों दा इण्डियायाव चेक खालामसिगोन दा न'आव थांगासिनो जोंनो एबार ट्रेन फैनाय जाबाय टाइमा लेट जाना फैदों एकदम 40 मिनिट लेट
मानसिफोरा एकदम रेडि जाखाजोब्बाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन मानोना मबाइलाबो बांद्राय चार्ज गैलामोन बेनिखायनो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय एसेनोसै